देग्लाय आङो 12 नं लखिमपुर लक सभा समस्तिनिफ्राय सासे इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट महरै आङो बिसायख'थि गेलेनो थाखाय आं साखा-फारा जादों। जेन माने आंखौ जेसेबां लखिमपुर लक सभा समस्तिनिफ्राय समस्तियाव जेसेबां बर'फोर दं, बर' सुबुं दं, गासैबो जेन आंखौ बर' फिसा होननानै अनो आरो हेफाजाब होयो, बेनि थाखाय आङो गोरबोनिफ्राय खावलायबाय। जिहेतु समस्या आरो जोंनि जेंना जेंसिफोराथ' बिभिन्न धरननि दं। दिनै जोंनि स्कुलनि समस्या, किसुमान स्कुलाव दिनै मास्टर गैया, भेन्सार स्कुल, किसुमान जोंनाव भेटेनारि गैया। दिनै जोंनि माहारिया दाउ, अमा, हांसो बेफोरबायदि बोरमा फिसिनानै जायो। बेफोरनि सोमोन्दै माने बिभिन्न जेंना दं। बेखौ गुवारै आं सावरायनो थाखाय आदा बिसाला सावरायगोन, बुंगोन जोंनि इसुफोरखौ लानानै जों मानि थाखाय दिनै सिखारदों। आरो आङो जोबथारनायाव मोनसेल' आं खावलायनो नागिरो, जेन देग्लाय 12 नं लक सभा समस्तिनि सिङाव थानाय जेसेबां बर' आंनि आइ आफा बिदा फंबाय जेसेबां दं, जेन आंखौ अनो देग्लाय। नोंथाङा गिबि गिबि बर'निफ्राय बेबायदि केन्डिडेट दिन्थिबाय, बिनि सायाव नोंनि गोसोआव माबायदि अनुभब खालामदों? मोजां अनुभब खालामदों, मानो होनबा दिनै गोजोननायबो दं। गिबि खेबनि थाखाय आं माने फार्स्ट टाइम बर'नि माने लखिमपुर लक सभा समस्तिनिफ्राय माने बेयो जारिमिन जाना थागोन आरो फार्स्ट टाइम आंनो सिखारनाय, बेनि थाखायबो आं गावखौनो मोजां मोनदों आरो। बिथां बिक्रम रामसियारिया 12 नं लखिमपुर समस्तिनिफ्राय उदां बिजाथि महरै बिथाङा नमिनेसन जों दाखालि होदोंमोन। मैया स्क्रुटिनिया जानानै थांबाय इतिमধ্যे। बे स्क्रुटिनियाव मैया जोंनि जिथु नमिनेसन साबमिट खालामनाय बेयो एक्सेप्ट खालामजाबाय। बे हिसाबै बिथाङा सासे केन्डिडेट जाबाय। लखिमपुरनिफ्राय बर' हिसाबै बिथाङा गिबि खेबनि थाखाय बिजाथि महरै गसंदों। दा बेनि थाखाय गासै रायजो राजाफ्रा जोंनि स्पेसियेलि जोंनि बर' रायजो राजाफोर मस्ट माने स्पेसियेलि माने इयुथ्सफोरा यां जेनेरेसन बिथां बिक्रम रामसियारिखौ जाहाथे बयबो अनसायो, जों बेखौ खावलायग्रोनाय थाबाय। जेंना हिसाबै जोंना गोबांथार दङ। दिनै जोङो आसामाव जोङो आपार आसामाव रायजो जानाय स्पेसियेलि मोननै जिल्ला लखिमपुर आरो धेमाजि जिल्लानि बर'फोर हिसाबै जोङो गुबुन गुबुन आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव रायजो जानाय बर'फोर खौ नायोब्ला जों गोबां बिथांमोननि रुजुनायाव बिथांमोननि कम्पेरिजनजों जोङो माने गोबांथार जोङो गोग्लैसोनानै दं आरोखि। जोंनाव जेबो डेभेलपमेन्ट गैया। दा बे बाथ्राफोरखौ नोजोर बोयोब्ला जोंनि डेभेलपमेन्टआ कमप्लिटलि निल, जेरावनोखि जों गिबियावनो फैगोन लाइमोनफोरनि बाथ्रा। दिनै जोंनि बर' लाइमोनफोरा गोबां टेलेन्ट दङ, गोबां प्रतिभाबान, स्पेसियेलि स्पर्टसआव गेम्सआव गोबां प्रतिभाबान, नाथाय जोंनाव जेबो स्कप गैया। जोंनाव जेबो कचिं सेन्टारफोरनि बेबस्था गैया, जेबो माने कमप्लिटलि माने स्कप गैथारा आरोखि। दा बैफोर बिथिंफोरखौबो नायनांगोन। इनस्टिटिउटफोर जोंनाव जेबो गैया, मोजां इनस्टिटिउटफोर जोंनि बर' ओनसोलफोराव बर' गामिफोराव दिनै मा दङ? मैखोम बर' ओनसोलफोर दङ मोननैसो जायगा, बेफोरावबो जेबो गैया। दिनै मेडिकेल गैया, हस्पिटालिटि गैया। बेराम जाबा डिब्रुगड़ लाङाबानो जाया, बेराम जाबा लखिमपुर लाङाबानो जाया। दिनै फरायनायनि बिथिङावबो मोजां जेबो जोंनाव स्कुल कलेजनि बेबस्था गैया जोंनि बर' ओनसोलफोराव। एसे टेकनिकेल माबा मोनसे फरायनोबा गुबुनाव थाङाब्लानो जाया। दा बेफोरबायदि आरो। दिनै जों नुदों सरकारा माखासे निट बेसिसाव गोबां ओनसोलफोराव मडेल कलेज, मडेल स्कुल गायसनदों, नाथाय जोंनि ओनसोलफ्राव बेफोरखौबो जों लाबोनानै होफैनो हायाखै आरोखि बर' रायजो राजाफोरनो। जोंनि राजनितिनि दैदेनगिरिफ्रा, राजखान्थिनि दैदेनगिरि बिथांमोना। दा बैफोरखौ जोङो दिनै दानि जेनेरेसना नायनानै बुजिनांगोन, साननांगोन। दा बिनि थाखायनो उदां बिजाथि हिसाबै जोङो बिथां बिक्रम रामसियारिया दिनै गसंथादों। बिथांखौ जोङो बयबो मदद खालामनांगोन। आरो जि मोनसे थासारि, गोबाङा गोबां बाथ्रा बुंगोन, नाथाय जोङो दिनै उदां बिजाथि महरै नमिनेसन होदोंब्लाबो जोङो रावबो खुनु मोनसे रावबो राजखान्थि हान्जानि बेरेखा नङा। जोङो जि मोनसे जोङो जोंहा संबिधानिक अधिकार दङ, संबिधानिक अधिकारखौसो जों हायबस्थ' खालामदों। दा बेखौ जोंनि रायजो राजाया बुजिनांगोन। स्पेसियेलि जोंनि जि जेंनाफोर, दैबानानि जेंना, हाब्रां गिसिखानाय जेंना, दिनै दैबानाजों हा खुरखा जानानै, दैमाजों हा खुरखा जानानै जोंनि मानसिफ्रा अबस्था गैया। गामि ओनसोलाव रायजो जानाय मानसिफ्रा दिनै खुनु मोनसे जोंनाव इनस्टिटिउट मोजां गैया। दा बै जिनिसफोरखौ जोंनि आबाद, जोंनि रायजो राजाफ्रा, सादारन मानसिफ्रा आबाद मावनानैनो जिउ खाङो। दिनै आबाद फोथारफ्राव जोंनियाव जेबो बेबस्था गैया। जोङो आसामाव नायोब्ला मिडिल आसाम, लवार आसाम बेफोराव नायोब्ला नुयो गिदिर गिदिर इरिगेसननि प्रजेक्टफोर दंसै। फिसा फिसा नाला दैसाफोरखौ गासिबावबो इरिगेसन प्रजेक्ट बहायनानै माने आबाद फोथारफोराव दै सोनानै आबादारिफोरनि थाखाय बिराद माने जथेस्थ' माने सुबिदाजनक खालामनानै होजोब्बाय आरोखि। नाथाय जोंनियाव गैया। जोंनि MLA MPफ्रा बेफोरखौ मावाखै, जोंनो मावनानै होआखै। अथस' जों भटखौ थफ्ला बोननानै गथा गथा हरबाय थादों जों बर' रायजोआ। अब्ला जोङो बिनि थाखायनो जों साननांगोन, बिकल्प साननांगोन। दिनै यं जेनेरेसनफ्रा ना जबलेस जाबाय, जेबो सुबिदा गैया, इन्डास्ट्रि जेबो गैया, मायाव एंगेज जानानै थानो? गेलेनाय सोरबा टेलेन्टेडबाबो बेहाबो जेबो स्कप गैया। दा खुनु मोनसे सिस्टेमानो गैया जोंनियाव दा। अब्ला दिनै जायनि जाउनाव दिनै लाइमोनफ्राबो माने जबलेस जाजोब्बाय। आरो जबलेस जानायनि जाउनाव दिनै क्राइम रेटआ बारायदों, लाइमोनफ्रा इजि मानिनि उन उन बारा खारदों। गावखौ माबा मोनसे हंस्थापन खालामनो, गावनि आथिङाव गसंनायनि खुनु मेन्टेलिटि मोनसे फैयाखै जोंनि इयुथ्सफोरनि गेजेरावहाय। दा बैबो जिनिसफोरखौ, बै साननाय हनायफोरखौ जोङो सोलायनांगोन। जों आसा खालामो दानि जि यं जेनेरेसन, गोरों लाइमोनफोर, बिथांमोना सानगोन, बाथ्राखौ बुजिगोन, समाजाव मोनसे मोजां मेसेज होगोन, बेखौ जों आसा खालामो। लोगोसेनो बिथां बिक्रम रामसियारिया जिहेथु सासे लाइमोन समाज सिबियारि, सासे दैदेनगिरि, बिथांखौ जाहाथे जोंनि बर' रायजो राजाफ्रा अन्तत' माने बिथाङाबो सासे बर' बिमानिफ्राय गोरबोनिफ्राय जोनोम मोननाय बर' फिसा हिसाबै जाहाथे जोंनि बर' रायजो राजाया अनसायगोन, अनगोन, भटखौ बिथांनो होगोन। बेखौ गासै लखिमपुर बाखि बर' रायजो राजाफोरनिसिम जोंनि गुरैयै खावलायनाय।